UPPL दोलोखौ नागारनानै BPF दोलोआव जयेन जाहैनाय गंस्नि नखरफोरा फिन UPPL दोलोआव जयेन जाफैफिनदों। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव BPF नागारनानै UPPL आव फैफिनो गंस्नि नखरफोरनि सोद्रोमाफोरा। बावैसो सान सिगां चिरां जिल्ला बेंटल ओनसोलनि दुनाबारियाव 2 नं सालबारिनि UPPL दोलोनि सोद्रोमाफोरा हाग्रामा महिलारी, खाम्फा बरगयारी आरो गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव BPF दोलोआव जयेन जाहैदोंमोन। नाथाय BPF आव जयेन जाहैनाय बैसोर सुबुंफोरा दिनै फिन UPPL आव थानानै खामानि मावनाय आरो UPPL खौ हेफाजाब होनायनि थांखिजों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों आखाइ गोरोबफैयो। स्पष्ट खोन्थाया बेनो जोंनि UPPL दोलोखौ माने UPPL दोलोनि सापर्टारफोरखौ नंखाय बाथ्रा बुंनानै नंखाय प्रतिश्रुति होनानै बिथांमोना बुरखायनानै लांदोंमोन। दिनै रायजो राजाफ्रा स्पष्ट जाबाय जे गोदो 17 बोसोर बिथांमोना बर' हारिनो हानि मोनथायखौ होनो हायाखै। हानि मोनथाय लानानैनो जोंनि बर'नि आन्दलना गोबां बोसोर जादोंमोन। बे हानि मोनथायनिफ्राय जानगार होनानै थांग्रा मोनसे पलिटिकल पार्टी, बे पलिटिकल पार्टीया दिनै गोदान मोनसे बाहाना खालामनानै लांनायखौ रायजो राजाफ्रा हमदांनो हादों। ओंखायनो सैथो आरो थार बेजों हान्थिग्रा बड'फा UN ब्रह्मनि गेरेमसा हारि दानायनि खान्थिखौ जेब्लायबो मान होग्रा आरो बेखौ संदाननानै आवग्रायलांग्रा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि जा UPPL दोलोनि सरकार, बे सरकारा जे नंगौ लामाजों थांदों बेखौ बिथांमोना बुजिफिननानै फैफिनदों। बेनि थाखाय जों बिथांमोनखौ आरोबाव वेलकाम खालामफिनबाय। नैथियावहाय BPFनिनो सातघर नखरा दिनै BPFनि आगुनि जा केरेक्टार, बे केरेक्टारफोरखौ मिन्थिनानैबो माखासे माने टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय UPPL दोलोआव सापर्ट खालामनो हायाखैमोन थांनाय बाराव। बिथांमोना दा अपेनलि ओंखारबोदों। बे सातघराबो दिनै जोंनियावहाय जयेन जादों। आच्छा, बिनि खेत्रखौ आं एसे बुंनो नागिरदों आरो बुंगोनबो आरो बुंनो लुबैदों। दाखालि थांनायनि गेजेरा जाहैबाय जोङो सानैसो एबा मानसि बुंनायनि गेजेराव जोंखौ एसे बुंनायनि गेजेराव जों थांनाय जादोंमोन आरो लोगोसे आङो दा मानसिफोरखौ खिथायाखै, दा खिथानाय जादों खिन्थु आं नाम थांखिया, जेनेबा गामियावनो थायो बा दस्रा साइडनि जागोन। दा मा होनो आंनि लोगोफोरखौ आंनि 7 जन लोगोफोर दं, आंनि खामला मावग्रा लोगो। आं थानायनि खिथाया जाहैदों बेनो आंनो नांगौ गरसे गरनै। बे गरसे गरनैखौ जुदि रावबो एसेबो साहाय्य होआबा, थाखा होननाय बुस्थुआथ' पलिटिकेलसो नालाय, पलिटिकेलाव थांबासो थाखा। दा बे हिसाबै आंना दिनैसिम फिसाफोर 2 पिअ पास जादों, गरसेबो मोनाखै। आं एसे लुबैदोंमोन प्राइमारिनिफ्राय। दा बुंदों प्राइमारि मानसिफ्रा बुंदों प्राइमारियाव थां। दा प्राइमारियाव थांनानै आं जेबो रोङा, आं न'आवनो थायो, खामला लोगोफोरनि थाखा रानो, आं खामानि मावो। दा जेखि जाया मानो गासिबो आंनि लोगोफोरखौ जे बुहुला जायो, आथिं थोंब्रै गाग्लिनोबा आथिं थोंनैबो गाग्लिखायो होननानै आङो बेवहायनो दानिनो गोजोनै सुख सोलिनाय लुबैफिननायाव आङो दा UPPL आव फैफिननाय जाबाय। दा नोंसोरो गासैबो फैफिनजोब्बाय? जोङो 7 जन मानसिया फैफिनजोब्बाय। फैगौ समाव UPPL नो भट होसिगोन? फैगोन समाव UPPL नो आं उफाय गैया, गासिबो लोगोफोरखौ लानानै UPPL आं भटखौ होफिननाय जासिगोन। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय, लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, COVID-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार।